गासिबो निउज चेनेलनि गासिबो नोंथांमोनखौ दिनैनि हाबाफारिया जों बुंखानाय बायदि थांनाय समनिफ्राय नार्जारी फार्मनि सहजुगि खालामनायाव बहुद जायगायावनो जोङो बायदि रोखोम खामानि मावगासिनो दङ आरो बे नार्जारी फार्मा कन्टिनिउवासलि समाजनि मोजांनि थाखाय आरो नैबे मोनसे भलिबल बा बुलुर खेलाखौ जों लाबोदों। दिनै लालपुराव जोंनि खेला जागासिनो दं आरो बे खेलायावबो 8टा जायगानिफ्राय जोंनाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोना सुंदरै गेलेगासिनो दं। नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बिथांमोनखौ आं आसा खालामदों बेवहाय गासिबो जनजाति आदिबासि कमप्लिट टिमानो बे खेलायाव माने बाहागो लाफैदों आरो बे खेलाखौ सलायदों जोंनि गसाइगावनि रेफारि टिमा। बिथांमोनहा बुंदों जे बेबायदि खेलाखौ जुदि लाबाय थाबावोब्ला जोंनि बे गोदोसोनानै थानाय बा जमदुवार एरिया बा सराइबिल एरियानि गेलेगिरि बिथांमोना आरोबाव साबसिन मोनसे थुलुंगानाय फैगोन आरो बे जायगानि रायजो राजा बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनदों जे बे खेलाखौहाय नायनानै जे बेबायदि खेलाखौ दिन आरो हर माने सान आरो हर डे नाइट खेला गेलेनाय बे खेला परिबेसखौ जों होनो हादों नार्जारी फार्मा। बेनि थाखाय आरोबाव बिथांमोना जोंखौ गोजोननाय बावबावदों। नोंथांमोना नुनो मोनखाबाय नार्जारी फार्मनि बहुद धरनर खामानिखौ जों मावबाय। दा मेडिकेल केम्प थांबाय जोंनाव, मालाबा जोङो दाउ अमानि ट्रेनिं खालामनानै होयो आरो दाउ अमा राननायनि मोनसे जोङो सुबिदा खालामनानै होयो। लोगोसे मेडिकेल केम्प जोङो बहुद जायगायाव खालामबाय। नोंथांमोननि निउसनि चेनेलजों निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा नुखाबाय आरो फैगौ समाव गावनि आथिङाव गसंनायनि थाखाय माने साबलम्बन जानायनि थाखाय माखासे स्किल, बे स्किलखौ जों रोंनांगोन, नङाबा जोङो थांनानै थानायाव जोंनि जिबना खोमसि थागोन। दा बे थांनानै थानायनि थाखाय जे राहा लामा बेखौ जोंनि नार्जारी फार्मा स्किलखौ जों फोरोंनाय जायो। बोरै जों दाउ अमा फिसिनांगौ, बोरै जोङो जिबनखौ खांलांनांगौ, बिनि माखासे स्किलफोरखौ जोङो नार्जारी फार्मा फोरोंनाय जायो। नोंथाङा गासिबो बेसेन नाङै खालामजोबो हाबाफारि? जोंनि नार्जारी फार्मा बांसिनानो बेसेन नाङै जों खालामो। मानो होननानै बुङोब्ला बे सिं गोदोसोनानै थानाय जे जोंनि माखासे रोंगौथि गोनां जे इयुथफोर बिथांमोनहा माखासे सुबिदाफोरखौ मोननो हाया। दा बे सुबिदाफोरखौ जों जुदि बिसोरनो सुबिदाखौ होनो हायाब्ला जोंनि समाजाव जों जेबो प्रभाब गोलैनो हानाय नङा। दा बेनिखायनो आसा खालामदों जोंनि दा जाखांफुनाय माखासे लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि फैसा थाखाखौ एसे खरस खालामनानै जोंनि गामि सिङाव गोदोसोनानै थानाय माखासे लाइमोनफोरनो जाहाथे जों माखासे फ्रि स्किलखौ जुदि फोरोङोब्ला निस्सय जोंनि समाजाव आरो जौगानायखौ जों नुनो मोनगोन।